मानगोनां रोंगोरा सार बिथांनिसिम आंनिफ्राय कंग्रेचुलेसन थाबाय। बिथाङा बर'निफ्राय एमपि जानानै फैबाय। आङो व्यक्तिगत हिसाबै गोबां गोजोननाय मोनदों आरो जायफ्रा दिनै एमपि खालामनायावहाय बिथांखौ गोसोखांबाय मैयानि दिनावहाय बिथांमोनखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों। व्यक्तिगत हिसाबै आङो बेखौनो अनुभव खालामदों आरो सानखांदों गोमानाय फिसाखौ मोनफिननाय बायदि दिनै मोनदों आरो जोंहा बिदिनो आरो एमपि मोनबावनांगौ दंबावो आरो फैबाय थानाय समाव बेखौबो जों मोनगोन होनना आसा खालामदों आरो रायजोनि खामानि मावनाया मावलांखागोन। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावनो मावबोनाय कन्ट्रिबिउसनाव दंखायो। रायजोआ फोथायगोन रायजोनि अलखद समाव बिथाङाबो रायजोनिनो दैदेनगिरि जानानै नुजाथिगोन। फैबाय थानाय समाव जेखि जाया रायजोआव अलखद जाया मानो बिथाङा निस्सय रायजोनि जानानै खामानि मावगोन बयबो फोथायगोन आरो आशीर्बाद होगोन। आं बेखौनो फोथायगोन। हामबाय होनदों मानगोनां रोंगोरा सार बिथांखौ जायफ्रा दिनै हुजुग खालामबाय। फैबाय थानाय समाव जोङो आरो बिदिनो मोजां खामानि मावलांनायाव रायजो हिसाबै हेफाजाब होगोनखौ आङो हाइकर्टआव पिआइएल होनायनि खोथाखौ लानानै आं नोंथांमोननि गेजेराव जेबो बुंबावनो सानाखै। नाथाय आङो नोंथांमोना सोंनाय बायदि बे फंसे खोथाखौ बुंगोन। जायफोर लिडारनि फट'खौ लानानै गाग्लिनाय जाबाय सावनाय जाबाय बिथां साफ्रोम लिडारखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो लिडार होननानै गनायो। सानसुमा बिथांनि सारनि फट'खौ सावनाय जादों, खाम्फानि बिथांनि फट'खौ सावनाय जादों, चन्दन बिथांनि फट'खौ सावनाय जादों आरो बिथिं जोंहा बिटिसिनि मुरबी प्रमद बिथांनि फट'खौ सावनाय जादों, दिपेन बर'नि फट'खौ सावनाय जादों। दिनै जों बेबायदि फट' सावनायजों रायजोआ मा मोनगोन? जोंहा रायजोआ माबाफोर लाब जागोन नामा? जोंहा रायजोआ बेयाव माबाफोर मोनदेरनाय जागोन नामा? माने बे फट' सावनायजों जों गावखौ मा होनना दिन्थिना लानाय जादों? नों बुथारनायनि समान। नों एसेबां नायनो बायो नों दिनै बेखौ बुथारनायनि समान दिनै बे गाज्रि आखला जोंनि जायगायाव नुजाथिदों। आरो जायफ्रा बे फट'खौ सावनो होबाय गाग्लिनो होबाय बिसोर लिडारा सोर? बबेनिफ्राय फैदों बिसोर लिडारा? आं दिनै बेखौसो बुंगोन। दिनै प्रमद बर' बिथांनि फट'खौ सावनो होबाय गाग्लिबाय सोर लिडारा दिनै थोनदों? बेखौ रायजोआ दिनै नागिर। दिनै सानसुमा बसुमतारी सार बिथांनि फट'खौ सावनो होबाय, खाम्फा बिथांनि फट' सावनो होबाय बा दिनै चन्दन ब्रह्मनि बिथांनि फट' सावनो होबाय। बिथांमोननि फट'खौ सावनो होग्रा लिडारा सोर? दिनै रायजोआ सिनायनो नाजा। बिथांनि गोसो गोरबो बेखौ नायनो नाजा। दिनै प्रमद बर' बिथांनि सासे शिबनि फट'खौ सावदों, मुर्ति बनायनानै दिनै सावदों। सोर लिडारा? बिथांमोननि माइन्डनि कनसेप्टआ बिथांमोननि गोरबो बिखाया सोर? मा थोनदों? बेखौ दिनै साननांगौ। नंगौ जोंहा सिस्टेमा मोनसे ब्रेकडाउन जादों। जोंनि फाउन्डेसना दिनै सिजिल जायाखै। जों बेखौ एसामिस गेलेनायजों सोरखौबा बुंनायजों सोरखौबा सोंखारिजों नङा, प्रेक्टिकेलाव रायजोआ फैनानै दिनै जोंनि फाउन्डेसनखौ दिनै थिग खालामनांगोन। बेखौसो आं दिनै नाजादों। बेखौसो दिनै आं दिनै बुंगोन, खावलायदों। नोंथांमोनाबो दिनै सिस्टेम ब्रेक जानायखौ दिनै सेटेल खालामनो थाखाय बयबो नाजानांगोन। दिनै नाय सानसुमा बसुमतारी बिथाङा थैनोसै समावबो रायजोनि खामानि मावनो थाखाय दिनै मना गांसे लानानै बिथाङा गिदिंबायदों। दिनै बेखौनो जुदि राजनितिक जुदि साननानै लायोबा दिनै जोंनि गोरबोखौ जों साननानै नाय। रायजोआव जोंहा माबाफोर कमि जाना दङ नामा? माबाफोर आंखाल जाना दङ नामा? बेखौ रायजोआ दिनै साननानै नाय। प्रमद बर' बिथाङाबो दिनै रायजोखौ माबायदि दैदेनलांगोन बेखौ दिनै नाजादों, जों बेखौ नुदों। नाथाय सिस्टेमाव माबा मोनसे कमि जानानै दङ बेखौ दिनै प्रमद बर' सार बिथाङाबो मिथिगौ। दिपेन बर' बिथाङाबो दिनै खामानि मावनो नाजादों रायजोखौ लानानै, गोरबोनिफ्राय सैथो खोथाखौ बुंनो नाजादों। नाथाय बिथांनि थाखाय मोनसे कमि जानानै दङ, सिस्टेमा ब्रेकडाउन जानानै दङ बेखौबो दिनै मिथिगौ। नाथाय रायजोआ दिनै सोर ओंखारबोगोन? सिगाङाव सोर ओंखारबोगोन सिस्टेमखौ दिनै सेटेल खालामनो थाखाय? दिनै जों बयबो नाजानांगोन। राजनितिकआ उनाव जागोन। दिनै खाम्फा बरगयारी बिथाङानो होन, चन्दन ब्रह्म बिथांमोनानो होन, जेसेबां रायजोआव खामानि मावग्राफोर दङ बयबो सिस्टेमखौ दिनै नाजादों। फैबाय थानाय 20 बोसोर 50 बोसोरनि उनाव जोंनि भबिष्यतआ मा जागोन? जायफोरा दिनै जोनोम जाना दासो थाबायनो नाजादों बिथांमोना उनाव मा जागोन? जायफोरा दिनै जोनोमानो जायाखै बिथांमोननि थाखाय जोंनि सिस्टेमा उनाव मा जाहैगोन? बेखौ लानानै बयबो सिन्ता दङ।
बिनिखायनो दिनै आं रायजोखौ खावलायदों नोंथांमोनाबो सिस्टेमाव थानो नाजा आरो सिस्टेमखौ बिल्ड खालामनो थाखाय नोंथांमोनाबो नाजा आं दिनै बेखौ 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548525542 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।